गोजौ सोलोंथाइ गोनां 3 लाइमोनफोरनि बाखनायथाव खामानि। सरकारि साख्रिखौल' लामा नायाजासे गोजौ थाखोनि सोलोंथाइ गोनां 3 लाइमोनफोरा क'क्राझार सोहोराव थानाय माखासे बोसोरनिफ्रायनो एबाकास स्मार्ट क्लास कचिं सेन्टार फोरोंथाय मिरु खुलिनानै फरायसाफोरखौ गुबुन गुबुन आयदायाव फोरोंथाय होबोबाय थादों। NIIT सिलचरनिफ्राय बिटेक खालामनाय कृष्णानन्द बसुमतारी, रायपुरनिफ्राय बिटेक खालामनाय सरसार बसुमतारी आरो पुति बरगयारी बिथांमोनहा गोख्रों नाजानायाव थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो डन बस्क' फरायसालिनि साखाथियाव स्मार्ट क्लास कचिं सेन्टार खुलिनानै फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार JNB, KBK फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे डन बस्क' फरायसालिनि फरायसाफोरखौ कचिं लानानै थांनाय माखासे आनजादाव मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानायखौ नुनो मोन्दों। आरो कचिं सामलायगिरिफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों। आङो जेएनबि क'क्राझाराव फरायो बासुगाव। जेब्ला कर'ना जाजेनदोंमोन अब्लानिफ्राय बे कचिं सेन्टारखौ मोजां मोननानै आङो बाहायनो कचिं लागासिनो दंमोन आं 10नि थाखाय। रिजाल्टआव पारसेन्टआ मोजाङानोमोन, 83.4% मोनबाय आं। जेराव जइन लाथ'वाखै, दा JNBआवनो लाफिननो सानदोंमोन। साइन्स लागोन आं। मेरा नाम रियाज बोडोसा है। मेरे को 91.4% मिला और कब से ज्वाइन किया था इसमें? इधर शायद सितंबर से ज्वाइन किया था इधर। अभी जो 9 बजे JNB में फिर से एडमिशन लिया साइंस लेके। अच्छा है, सर लोग बहुत अच्छे से पढ़ाता है, डाउट भी अच्छे से क्लियर करता है, कुछ पूछने से कुछ हेजिटेट नहीं करता, आराम से सब लोग अच्छे से समझा जाता है। आंनि नामा दालिया बसुमतारी। केन्द्र विद्यालय क'क्राझाराव फरायोमोन। नैबे 10आव लाफैदोंमोन आङो 10 क्लासाव। आङो माने दा 10 पास जानायजों मोजां पार्सेन्टेजजों गोसोआ बिराद मोजां मोननानै दं। 89.8% मोनदों। कृष्ण सारा जोंखौ साइन्स फोरोंमोन आरो बे बिराद मोजां फोरोंदों आरो आंनि बे साइन्सनि डाउट्सखौ बिराद मोजाङै क्लियार खालामना होदों। माने नीट प्रिपारेसन खालामगासिनो दङ। Specialist. Deepshika Brahma. I'm from Don Bosco School, Kokrajhar. I want to go for civil service, but I haven't decided yet. So join kiya class 10. 6 letters mila. 79.8. Oh sorry, 79.2. आंना माला बसुमतारी। आङो केन्द्र विद्यालय क'क्राझारावनो फरायोमोन। क्लास 8 निफ्रायनो लागासिनो। कचिं क्लासाथ' बिराद हेल्प खालामदों मेथ्सआव। आंथ' मेथ्सआव बिराद वीकमोन, बाट बाव लाफैनानै एसे मोजां जादों मेथ्सआव। मतलब मोजाङानो जादों मेथ्सआव। 79% मोनदों। दाथ' जेबो सानथ'वाखै, बाट खालामगोन माबा मोनसे। 85.4। जा मोजां मोनदों। आगोल आं मेथ्स साइन्सआव मोननायाव बिराद वीकमोन। बेयाव कचिं सेन्टाराव लाफैनानै आंना मोननैबो साबजेक्टआ बिराद इमप्रुभ जादों। आङो बेयावनो फरायफिनसै, नवोदयावनो फरायफिननो नागिरदों। कृष्ण सार आरो चरासर सारा सानैबो सानफ्रामबो सानै आलदा क्लास लानानै फोरोङोमोन। आङो साइन्स आरो मेथ्सआव। মই ক্লাছ 10তে ইয়াতে কৰিছিলোঁ। যেতিয়া লকডাউন হ'লে তেতিয়াৰ পৰা অলমষ্ট মাৰ্চৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰিছিলোঁ। এণ্ড মেথছ আৰু ছায়েন্সৰ ইয়াতে মানে টিউশ্যন কৰায় আৰু এভৰি ছাবজেক্ট মানে ভালকৈ পঢ়ায়। দেন টপিক ৱাইজ গোটেই নোটছ দিয়ে আৰু ৰেগুলাৰ ৰিভাইজ হয়, ৰেগুলাৰ টেষ্ট হয়। যেতিয়া আমি স্কুলত মানে অক্টোবৰত গ'লোঁ, তেতিয়া মোক বহুত হেল্প হৈছে আৰু কপ আপ কৰিব, যিহেতু বস্তুখিনি মই আগৰে পৰা কেপচাৰ কৰি লৈছিলোঁ ইয়াৰ পৰা। তাকে ক'ব বিচাৰিছোঁ। JNB বাসুগাঁও। 86.6%। মই ছায়েন্স লৈছোঁ। আইবিকা জুনিয়ৰ কলেজ লখৰাত। ভাল চেণ্টাৰ আৰু ইয়াৰ মানে টিচাৰবিলাক বহুত ফ্ৰীও হয় আৰু ডাউট সুধিবৰ কাৰণে মানে কেতিয়াও হেজিটেট ফিল নহয় মোৰ। তাকে ক'ব বিচাৰিছোঁ। देग्लायहाय नोंसिनि थ्रुयैहाय बड'लेण्ड चेनेल आरो बड'लेण्ड बुब्लि चेनेल ओमफ्राय बड'सा चेनेलखौ जोङो थेंक इउ होननो सानो जे नोंसिनि थ्रुयै जोंनि स्टुडेन्टफ्रा जे हाइलाइट मोननो नागिरदों। जे फर एग्जाम्पल मनमिया जे साइन्सआवहाय आउट अफ 199 लाबोनो हादों।
बेथ' फिसा खोथा नङा बिराद गिदिर खोथायानो जोंनि थाखाय बिराद हिउज एचिभमेन्ट होननानै साननानै लायो जोङो थ' नोंसिनि थ्रुयै जे एटेनसन मोननो थांदों बिसोरो डिजार्भ खालाममारो आरो स्टुडेन्टफ्रा जोङो ओंखायनो बिराद हेपि जे बिसोरो ओरैनोबाबो बहुत हार्ड वार्किंखामोन बिसोर स्टुडेन्टफ्रा दे आर एक्सट्रिमलि भेरि हार्ड वार्किं स्टुडेन्टस ओमफ्राय आङो बेखौ होननो सानो जे मालायनि सायाव डिपेन्ड खालामबाय थानानैहाय जेबो मुलाम्फा जाया एखमबा माखासे बुस्थुखौहाय गावनि आखायावनो लानानैहाय मावनांगौ मालायनि सायावहाय डिपेन्ड जाबाय थानो नाङा बिदिनो गावनि आखायाव माखासे बुस्थुखौ गावनि आखायाव आंनो मावजोबगोन होननानै साननानै लानो थाखायबो एसे मानसिया कनफिडेन्स थानांगौ आरो एसे कनफिडेन्ट मानसि जानांगौ बेबो गावखौनो गाव आङो एसे बुरजा फरायनायखाय जाखो ना उन्दैनिफ्रायनो जाखो जायखिजाया मोनथिला जे आंनावहाय बे बुस्थुआ एसे कनफिडेन्सा एसे दंखायोमोन आरो स' बेनि थाखायनो जोङो क्यों ना खुद का कुछ किया जाए बे मोनसे माइन्डआवहाय इगनाइट जादोंमोन आंना 2016-17आवहाय थ' बेनि थ्रुयैनो मा खालामथावा होननानैहाय क्यों ना अपना नॉलेज को सोसाइटी में वापस दिया जाए माने स्टुडेन्ट्सफोरखौ जों बेटारमेन्टनि थाखाय जोंनि बर' ससाइटि स्पेसियेलि जोंना गोदोनिफ्रायनो स्ट्रागल खालामगासिनो दङ बिराद स्ट्रागल खालामबोबाय स' दा यां जेनेरेसनफोरखौ जों दा एसे नुबोनो मोन्दों आरो जे इमप्रुभ जामारबाय जोंनावहाय बिराद पजिटिभ चेन्ज फैदों जोंनि ससाइटियावहाय जों नुनो मोन्दों आङो क'क्राझारावहाय पारमानेन्टलि थाफैथारनाया 5 इयार्सल' जादों आङो बायह्रा थानाय जाथ'दोंमोन आरो थ' आं क'क्राझारनि इनभाइरनमेन्टखौ बांद्राय नुनो मोनाखैमोन आरो जा उन्दैयावहाय स्कुल लाइफ फरायनायावहायसो नुलांनो मोन्दोंमोन थ' एफाग्राब बिदि एवेरनेस गैयामोन आरो जोंनि समावहाय NIT आ मा बुस्थु IIT आ मा बुस्थु रावबो जोंनो खोन्थाग्रा गैयामोन जोङो हारसिङैनो सोरखिलांनाय बायदि जानांदों जोंनि माखासे टिचार्सफ्रा जोंनियावहाय बिराद हेल्प खालामलांदों बेदिनो दाथ' बयबो स्टुडेन्टफ्रा एवेर जाजोब्बाय बेनो ओमफ्राय आं सानो आरोना थ' जोंबो एसे कन्ट्रिबिउसन होनो हादोंदां बेबायदि एवेरनेस स्प्रेड खालामनायावहाय जोंनि इनस्टिटिउटनि थ्रुयै जों एसे एवेरनेसखौ स्प्रेड खालामनो हादों माबा मोनसे पार्सेन्टेजबाबो जोङो बेनि थाखायनो आइ एम एक्सट्रिमलि प्राउड अफ माइसेल्फ आरो रायजोनि इन दा सेन्स गार्जेनफोरनिफ्राय पेरेन्टसफोरनिफ्राय जोङो पजिटिभ रेसपन्सखौनो मोनबाय थायो नो डाउट बिसोरो सोरबा स्टुडेन्टफोरखौ जोङो सोरबा अलरेडि बिराद टेलेन्टेड थाखायो नो डाउट बेखौ जोङो बांद्राय क्रेडिटबो लानो हाखाया नाथाय सोरबा स्टुडेन्टफोरबो दं फर एग्जाम्पल क्लास 10आव सोरबा सासे स्टुडेन्ट फैयोबा बियो अलरेडि क्लास 7-8नि मेथामेटिक्सनि रुल्सफोरखौ अलरेडि रोंनानै फैखानांखागौ होननानै एक्सपेक्ट खालामनाय जायो नाथाय सोरबा बिदिनो फोरोंफिननांगौ जायो थ' बेफोरखौ जोङो चेलेन्ज बायदि लायो आरो चेलेन्ज एक्सेप्टेड बायदि लायो आरो जोङो ओमफ्राय बेफोरखौ जों बिराद इमप्रुभ होनो हादों आरो ओमफ्राय सोरबा स्टुडेन्टआ बिमा बिफानि जरजोंहाय फैयो टिउसनफोरखौहाय गाव हारसिङैथ' बयबो फैजोबा ओमफ्राय बे पेरेन्टसफ्रा उनावहाय होनफैफिनो जोंनि सिगाङावहाय जे बे दा गथ'आ एसे फरायग्रा जाबाय नोंसिनाव फैनानै एसे फरायनायावहाय एसे इन्ट्रेस्ट लाबाय थ' जोङो फरायनायखौ एकाडेमिकेलि एसे बरिं काइन्ड अफ बानाया आरो एसे इन्टारेक्टिभ सेसन जों दोनो आरो बेबायदिनो ओमफ्राय गसंहोनानै स्टुडेन्टखौ एक्सप्लेन खालामहोयो बा बर्डआव फैनानै गावखौनो एक्सप्लेन खालामहोयो बा लिरहोयो बा हमवार्क हरो माबायदि मोनखो होननानैहाय एसे फानि वेयैहायबो खोन्थायो आं एखमबा जक्सबो क्रेक खालामो बेबायदिनो आरो थ' आइ एम नट ए सिरियास गाय आंखौ गिनाङा नोंसोरो आंखौहाय बिसिबां नोंसोरो माबानो हायो जे मा शेयार खालामनो हायो सिंसा नोंसोर आंनो सिगाङावहाय शेयार खालामनो हागोन माबाफोर न'आव प्रब्लेम जादोंबा सोरजोंबा बिमा बिफाजों एसे दावराव जादोंबा आंनो खोन्थाफै माबा मोनसे आङो हेल्प खालामनो हायो नामा आं एकदम गावखौनो गाव एसे बिग ब्रादार बायदि एसे रिप्रेजेन्ट खालामो आरो स्टुडेन्टफोरनि सायावहाय एसे आं जक्सफोरबो क्रेक खालामो फर एग्जाम्पल आं मोनसे जक्स होनबावनोसै माने मोदी जी जैसा 56 इंच का सीना मेरा आज चौड़ा हो गया है माने आई एम एक्सट्रिमलि प्राउड बेबायदिनो आरो ना सामथिं लाइक देट काइन्ड अफ आरो ना बेबायदिनो पार्डन फिउचारावथ' जोंनाव बिराद हप दङ नो डाउट जोङो नलेजखौ स्प्रेड खालामनाया जोंना बेनो मेन टारगेटआ जे दाबो जोङो मोनफ्रोमबो स्टेपखौ जोङो मोनसे एचिभमेन्ट होननानै साननानै लायो मोनसे आगान सुरनो हायोबानो साक्सेसनि थ्रुयै थांनो हायो बेनो आरो हनुमान हार्डवेयाराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबोल प्लाइबोर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो मबाइल नाम्बार 9394712499 नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरा जगायनानै होगोन
बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।